खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव आधार कार्डनि सायाव मोनसे गिदिर आपडेट होनो आवगायदों। नंगौ, आधार कार्डआ नोगोरारिनि मोनसे फोरमान नङा। आधार कार्डखौ बार्थ सार्टिफिकेटनि फोरमान महरै बाहायनो हाया। बे बाथ्राखौनो फोसावदों इलेक्शन कमिशना। नंगौ, इलेक्शन कमिशना आधार कार्डखौ लानानै मोनसे गेदेर खौरां फोसावदों। हादरनि साफ्रोम सुबुंफोरनि थाखाय आधार कार्डखौ लानानै फैदों मोनसे गेदेर खौरां। आधार कार्डआ नोगोरारिनि मोनसे फोरमान नङा। बार्थ सार्टिफिकेटनि फोरमान महरै आधार कार्डखौ बाहायनो हाया होनना रोखा बाथ्रा फोसावदों इलेक्शन कमिशना। सासे सुबुंखौ नोगोरारि महरै फोरमान खालामनो थाखाय आधार कार्डआ डकुमेन्ट नङा। आधार कार्डआ सिनायथिनि मोनसे फोरमानल' आरो आधार कार्डखौ बार्थ सार्टिफिकेटनि फोरमान बिलाइ महरै गनायनाय जानाय नङा होनना रोखा बाथ्रा फोसावदों इलेक्शन कमिशना। ई-साइननि थाखाय आधार कार्डखौ गनायनाय जायो, नाथाय आधार कार्डआ नोगोरारिनि मोनसे फोरमान नङा होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। बे खारिथिखौ आधार एक्टनि सेक्शन 9 आव मख'नाय जादों। नंगौ, आधार कार्डआ नोगोरारिनि मोनसे फोरमान नङा। आधार कार्डखौ बार्थ सार्टिफिकेटनि फोरमान महरै बाहायनो हाया। बे बाथ्राखौनो फोसावदों इलेक्शन कमिशना। नंगौ, इलेक्शन कमिशना आधार कार्डखौ लानानै मोनसे गेदेर खौरां फोसावदों। हादरनि साफ्रोम सुबुंफोरनि थाखाय आधार कार्डखौ लानानै फैदों मोनसे गेदेर खौरां। आधार कार्डआ नोगोरारिनि मोनसे फोरमान नङा। बार्थ सार्टिफिकेटनि फोरमान महरै आधार कार्डखौ बाहायनो हाया होनना रोखा बाथ्रा फोसावदों इलेक्शन कमिशना। सासे सुबुंखौ नोगोरारि महरै फोरमान खालामनो थाखाय आधार कार्डआ डकुमेन्ट नङा। आधार कार्डआ सिनायथिनि मोनसे फोरमानल' आरो आधार कार्डखौ बार्थ सार्टिफिकेटनि फोरमान बिलाइ महरै गनायनाय जानाय नङा होनना रोखा बाथ्रा फोसावदों इलेक्शन कमिशना। ई-साइननि थाखाय आधार कार्डखौ गनायनाय जायो, नाथाय आधार कार्डआ नोगोरारिनि मोनसे फोरमान नङा होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। बे खारिथिखौ आधार एक्टनि सेक्शन 9 आव मख'नाय जादों। नंगौ, आधार कार्डआ नोगोरारिनि मोनसे फोरमान नङा। आधार कार्डखौ बार्थ सार्टिफिकेटनि फोरमान महरै बाहायनो हाया। बे बाथ्राखौनो फोसावदों इलेक्शन कमिशना। नंगौ, इलेक्शन कमिशना आधार कार्डखौ लानानै मोनसे गेदेर खौरां फोसावदों। हादरनि साफ्रोम सुबुंफोरनि थाखाय आधार कार्डखौ लानानै फैदों मोनसे गेदेर खौरां। आधार कार्डआ नोगोरारिनि मोनसे फोरमान नङा। बार्थ सार्टिफिकेटनि फोरमान महरै आधार कार्डखौ बाहायनो हाया होनना रोखा बाथ्रा फोसावदों इलेक्शन कमिशना। सासे सुबुंखौ नोगोरारि महरै फोरमान खालामनो थाखाय आधार कार्डआ डकुमेन्ट नङा। आधार कार्डआ सिनायथिनि मोनसे फोरमानल' आरो आधार कार्डखौ बार्थ सार्टिफिकेटनि फोरमान बिलाइ महरै गनायनाय जानाय नङा होनना रोखा बाथ्रा फोसावदों इलेक्शन कमिशना। ई-साइननि थाखाय आधार कार्डखौ गनायनाय जायो, नाथाय आधार कार्डआ नोगोरारिनि मोनसे फोरमान नङा होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। बे खारिथिखौ आधार एक्टनि सेक्शन 9 आव मख'नाय जादों।